हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर दिनै बगिनादियाव गंसे गोदान दख'ना गला नायनो फैदों नोंथांमोनाबो लोगोसे नायफालांदो जोंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय दायो जोङो नुनो मोनदों लखिमपुर जिल्लायाव नोंथाङा दखान गोदान बेखेवजेनदों जिहेतु जोंनि लखिमपुर जिल्लानि बर' सुबुंफोरा एबा लखिमपुर जिल्लानि बर' रायजो राजाया दख'नानि थाखाय गोबां गोजान गोजान जायगायाव थांनानै दख'ना बायनो गोनां जायो जिहेतु दा नोंथाङा जोंनि लखिमपुर जिल्लानि बगिनादि सेन्टारावनो मोनसे गंसे दखान बेखेवजेनदों बेनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो सानो बेनो जोंहा दिनै गोबाव समनिफ्रायनो सानबोगासिनो दंमोन जोंनि लखिमपुर एरियायावबो बर'फोरा जोबोद गोबां गैयाब्लाबो थोजासे दङ जोंनि जायगायावबो बर'फोर बेनिखायनो जोंनि नैबे बगिनादि एरियायाव दख'ना दखानफोरा बाजाराव जिरायनायजों लोगोसे गला स्टाइ हिसाबै गंथाम जाबाय दिनैनि दिनाव बेजों गंथाम जाबाय जों दिनै फार्स्ट H&H Boutigue मुङाव दख'ना गलाखौ दिनै खेवबाय दिनै बेखेवजेनबाय बेखौनो जों हास्थायगोन आरो जोंनि जायगानि बर'फोरा गुबुन जायगायाव दख'नाफोरखौ बायालासिनो जोंनि जायगानि डेभेलपखौ साननानै जोंनि एरियानि दखानफोरावनो बायोबा मोजां जागोन मानो होनबाथाय जों गोजाननिफ्राय हलसेलाव लाबोदों बे हिसाबैनो जोंबो बेवहाय खम बेसेनावनो हरनो नाजागोन बेखौनो बुंगोन आं जोंनि जायगानि बर'फोरा आरो दखानाव फैयोबाथाय फैनानै जायखौ पसन्द जायो माबायो बेफोरखौ लांफैनो हागोन जों खम बेसेनावनो हरनो नाजागोन थाइसे थाइनैखौथ' जोंबो लाब लानांगोन नालाय गारि भारानि बायदिसिना बाथ्रा दङ थाइसे थाइनैखौ जोंबो लाखानांगोन बेनिखायनो जोंनि लखिमपुर एरियानि बर'फोरजों लोगोसे जोंनि एरियानि गासैफोरखौबो खावलायगोन आरो दखानाव हाबफै ओमफ्राय रां जेसेबां खमाव हरनो हायो जों हरनो नाजागोन बेनो आरो लोगोसे नोंथांनि दखानाव मा दख'ना मोननो हागोन दायो दासान्दि जोंनि बर'फोरनि मार्केटाव जिथु दख'ना बायदिसिना आर'नाइ जि बुस्थुखौनो मोनाथों माने गासैखौबो मोनजोबाबाबो मेक्सिमाम बुस्थुखौ जों लाबोनो नाजागोन दा जों गोदान लाबोदों बेनिखायनो जों गासैखौबो कभार खालामजोबनो हायाखै गाबोन समनि आरो जों थांबावगोन बेवहाय जेसेबां हायो जों लाबोगोन बासि गोदान स्टाइल गोदान माबाफोरखौ लाबोनो नाजागोन आरो जों आखाइजों दानायखौ बांसिन गोसो होदों आखाइजों दानायफोरखौ जों बांसिन लाबोनो नाजागोन बेफोरखौ मोनगोन आरो बेनो